जेबो खामानि मावनो हायाखै बे मावनो हायै थगायसुला मानसिजों थानानै जेबो जाया बेखौ बयबो बर'फ्रा साननो हादों इन्ट्र भिडिअआव जायखौ नुदों बियो प्रमद बर' बिथाङाथ' जेबो मावनो हाखायाखै बेखौथ' बुजिखागौ फैयै फैयै बिथांनि थामसा जोबसै आरो बिथाङाबो जेननानै दलद थानांसै बेजों लोगोसे UPPL जों UPPL दावराव दावसिया आराम्भ मा जाखो बियो जेननायाथ' रोखाखासै केन्डिडेट गखना करा लगे लगे UPPL दलर लगत UPPL फाटाफाटी गय गल चलि আছে এতেও চলি আছে ওই আজি কিছুমান ঘটনা ঘটিব পৰা আমি হয়তো মিডিয়াত বা বাই টেলিফन শুনিব একটু খাथां दा बिथांमोना सोरबा सोरबा केन्डिडेटखौ लानानै गोजोननाय मोनाखिसै एभ्रिथिं बिथांमोना गोजोननाय गैया मावथि बिथांमोनानो सापर्ट गैला मावथि बिथांमोनाबो गावसा गावसि लोगोसे साख्रिनि जाबादि दाख्लै साख्रि होदों बेबो मोनसे केलेंकारि केस होनाय हाइकर्टसिम केस होनायनि खोथा ओंखारदों बेफोरबादिखौ लानानै दिनै UPPL मा मोखाङै भट बिनो हाबावनो मथथे बिथांमोना जिर'आव गैला माइनासावसो दंसै आरो मोनसे खोथाया क्लियार बाव जे गावबा गाव दोलोनि फिसा फिसौफोरखौ साख्रि सोनायावबो मावथि बिथांमोना नागारजोबखाबाय जे नोंथांमोना नुदों ब्लेसिंस रिलियावहाय माबादि लोब लोब BPF दोलोनि सुबुंफोरखौ नुदों नोंथांमोनानो निस्सय साखि दं स' दिनैनि भिडिअआव बेखौनो मोजाङै सावरायगोन हेलो एवरीवन वन्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' जाय फरेस्टनि साख्रि फरेस्ट गार्डआनो होन फरेस्टार ग्रेड 1आनो होन बिथांमोनाथ' जिबादि इलिगेलि खामानि मावबाय जायफोर नेताफोरनि न'खरनि सुबुं नेताफोरनि आंगोनि सुबुं बिथांमोनाल' साख्रिखौ मोनदों जाय जेनुइन इन्टारभिउआव मिक्स साबजेक्ट जायो बे मिक्स साबजेक्टखौ लानानै मोनसे परीक्षा होनोबा क्लास परीक्षाजों रुजुजाया दे क्लासाव एक्सट्रा थायो बेवहाय नों 80-90 मोननो गोरलै जायो नाथाय मोनसे इन्टारभिउआव 100 मार्क्सआव बेयाव 80 मोननाया बिराद टप रेंक बियो एक्सेलेन्ट एक्सेलेन्टनिया डाबलसिन जायो मानो होनबा बेयाव मिक्स जिबादि साबजेक्टसफोर दं नालाय बेवहाय फरायनाया गोसो होनांगौ जायो नालाय दा बे 80 सोरबा 70 मोननाय सुबुंफ्रानो साख्रि मोनाखै फेल जादों जोबोद दुखु मोनदों आरो लगे लगे माखासे बाथरिफ्रा फैबायबो जे न'खरनि मानसि सोरबा UPPL दोलोनि लिडार EMGMनि न'खरनि सोरबा लिडारनि आंगो बिथांमोनाल' साख्रि मोनदों नाथाय बै जेनुइन पास जाग्रा 80-70 मोनग्राफ्रा गैया जोबोद दुखु नांदों आरो सोरबा फोरमायलायदों ब्लक लेभेलाव मावग्रानि फिसाफ्रा मोजां पास जानायावबो साख्रि होजायाखै फैसा बिजादों होननानै 8 लाखखौथ' बाद होदो एक्जाक्ट फिगारखौ बुंला आं 8 लाखनि गोजौसिमावबो होनाय दङ रोखा दा होनानै मोननायाव एसे फैसा थाखा होनानै मोननायाव बुंनांगौ थायो बयहाबो जेनुइन जायासै जिहेतु बेनिफ्राय बिथांमोनखौ माहाय बांसिन बुंनो गोनां जायो होमब्ला जिबादि खोथा दामना होबाय प्रमद बर'आ करापसन फ्रि सरकार बियो परिबर्तन सरकार थाइसेबो फैसा लाया होनायलायनाया दिनै मा नुजाखो सार लाजिनो सोलोंदो एथ'ग्राब थगायनानै राजनिति खालामनानै लाब गैया सार बेनो जाबाय परिबर्तन सरकार नोंथाङाथ' लाजिनो रोङा लाजिनायमोनब्ला इलेक्सन केम्पेनाव ओंखारा जासिगौ बेजों लोगोसे UPPL दोलोनानो UPPL पार्टिनि फ्लेगखौ सावबाय गावबागाव पार्टिनि गेजेरावनो UPPL दोलोआ गावस्रा गुस्रा जासिगोन अब्ला बिथांमोननि जेननाया रोखा जाबाय मानो फ्लेग सावदों केन्डिडेट फोसावनाय लोगो सोरबा केन्डिडेटखौ गोजोनाखै प्रमद बर'आ रायजोनि मोजां सानग्राफ्रा रायजो राजा गावसिनि दोलोनि रायजो राजानि खोथाखौ खोनासंनानै फोसावोमोन नाथाय बिथांमोननि गेजेराव जिबादि दावराव जादों बियो जाहैबाय BPFनि प्लास पइन्ट दावरावआ जाबाय थाथों दावराव जानानै BPFजों फैजोबथों बे खोथा मारै बेवहाय नोंथांमोन गोजोननाय बायदि केन्डिडेट मोनासै नालाय थानानै माथो लाबबाव ओंखायनो এই কারণে আজি মই এই ভিডিওর দ্বারা দি অনুরোধ করিছো এই ভিডিওর দ্বারা দি যে আপনালোকে UPPL থাকিব নালাগে যিমান আছে UPPL সমৰ্থক
আপনালোকে অতি সোনকালে BPF जयेन हक ओइथुए बास दा बे 5 बोसोराव प्रमद बर'आ जेबो खामानि मावनो हायाखिसै जेबादि बिथाङा खोथा बुंदोंमोन बिटिआरनि दफाफोरखौ आखरे आखरे फालन खालामनांगौनि खोथा होदोंमोन आरो फालन खालामाबा सुइसाइड बेखौ नांला दे बिथाङा बबे मोनसे दफाखौ मावफुंखो सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जाखो ना रेलवे कस्ट फेक्टरिया जाखो ना निरिमा जाखो फोरमायदो सार दिनै बरंस जोंनि खना खनला गामि ओनसोलफ्राव थानाय कास्ट हाफ्रासो सजागासिनो दं बावनो थानाय बावनो रायजो जानाय आबै आबौफ्रा सोरबा कास्ट मालाय बे ओनसोलाव दखल खालामना लानाय हाखौ सोरबा हगारो नामा बिनि थाखाय आयेन बानायनानै जों प्रिजार्भ खालामनानै होनो हानाय क्षमतासो खालामनांगौ हरनायसो खालामो प्रमद बर'आ हरोसो एरदेरनानैसो हरो आसाम सरकारनो ओइ बे कास्ट बेखौ लांदो नोंसोर होननानै जोंनिनोखा नालाय बेखौ ट्राइबेल बेलेन्स ब्लकनिखा नालाय बेखौ रैखा खालामनानै जोंनो होनोसो हानांगौ हरनायाव नोंहा गोजोनो खिन्थु रायजो राजाफ्रा गोमाजानायाव बेसेबां दुखु जायो बेखायनो दिनै प्रमद बर' बिथांखौ गासैबो रायजो राजा गासैबो इयुथ्स बिथांमोना लाइमोन बिथांमोना बिदाय होबाय बास जाबाय इलेक्सनल' फैथोंसै BPFनि दोहौखौ नुखाबाय बिनि थाखाय बिथांमोना हयथ' इलेक्सनखौ फावसयनो हागौ रिकुवेस्ट खालामनो हागौ बेखौथ' फोसावखाबाय हाग्रामा महिलारि सारा जेसेबांखि बुद्धि बाहाया मानो रायजोनि अधिकार रायजोनि मोजां मोननाय रायजोआ जे पार्टिखौ मोजां मोनदों BPF दोलोखौ दिनै मोजां मोननानै दोलै नोगोरै लोब लोब ओंखारदों बेखौ रावबो सिख'ना लांनो हाया एसेथिसिन थागोन बेखायनो हाग्रामा महिलारि बिथां सारा रायजो राजानि मददखौ नुनानैनो सरकारा 100% BPFआनो दागोन बे खोथाखौ होनगासिनो दं मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ